हेलौ फ्रेन्ड्स आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आं दाहाय ना सारनो थांनायदों। जोंनिखिजाय दंग' गिदिरथार दङ, बेखौनो सारहैनोसै। जोंनिया लोगोफोरा मेचिन स्टार्ट खालामनो जुजिगासिनो, स्टार्ट जाथ'वाखै। सारनो जागायहांबायानो, मेचिनानो स्टार्टआनो जायाखै र'। एसे जुजिनि। गरम नामा? गरमनि लोंनाया? गरमनि दुब्लिबारियाव। मेचिना मा जाखो? आदार मोनजायाखै? जागोन ना जाला? जागोन ना? दे। A few moments later. दे बाय मोजाङै खोनाहो। जानांगोन ना खल ना मागुर ना। लान्थिनो मा मोनदों नोङो? सोरथोसनि बिजाब होदों? Mana ini? Mana mai? Iya. Mana? Tahu betul. Siapa yang dukungnya? ना हमनायखौ लास्लाबनो हायासैलै केमेरामेन गैयिनि थाखाय। केमेरामेनानो गैयाना, ओमफ्राय हमखांनानै लाबाय। बै सासेयालाय मा मोनदों? गुफुर गाननानै ना सारदोंमोन नामा? ना हमग्राफोरा हमनो हादों ना? सिंगि नादो सोर गावजानाय? सिंगि नादो सोर गावजानाय? आखाइ दिखांनाय?